Hello, Sonaput. Good morning. Boyनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका सिनार आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बराय लाग्रोबाय आरोना सनाफोर फैलायबाय आं नोंसिनि खाथियाव दिनै गोदान ब्लगजों लोगोसे दायो आङो न'आवसो दंफैयो सनाफोर न'आव फैदों आरोना ओमफ्राय दिनैनि ब्लगाव मा मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय सनाफोर नोंसिनिबो नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बेदराव होनो दुन्दिया खानो नागिरदां सनाफोरनि दाउ बेदर एवगासिनो आरोना जाखां लोंखां आरो बिमादै न'आवसो थांबावगोन न'आव फैनायनि खोथा आरोना जै फैबाथाय गुरग्रोमलांजोबाबा थांखाया आरोना जानाय जरावनो जर गियान गैलासि दाउआनो मन'जोबखो ना माखो जारलासो नै दुन्दियानो गैला दाउ थाबाथाय जेबो थाखाया हाजारखि फांथेनानै दोना मानो मालाय बिरखोनानै जाखायो दुन्दिया फुदां नै सनाफोर दाउ एवदों आरो आङो दाउ बेदराबो नै दै हरबाय आं गोदौबाय आरोना ओमफ्राय अगदाबनि ओंखाम ओंख्रिया बेलेग जाखायो सनाफोर अगदाबनि ओंखाम ओंख्रिनि टेस्टियानो बेलेग आरोना अरावसो संदों आङो जोंहानि दैखरा सनाफोर बुहुद फुराना जाबाय आरोना दासिमबो जोंहा बे दैखरावनो सोलिबाय थायो दै एरि खावो आरोना बेहायनो दाबो खावो जोंहानि फुराना जाबाय आरोना जों उन्दै समनिनो दैखर बियो बाबागानावनो खुरनायमोन आरोना दाबो बिनि दैखौनो लोङो आरोना जोंहा बेदरा मोनबाय आरोना दुन्दियाबो हरनांखाला नै सनाफोर दसे दोनबावनोसै खांना लानोसै आरोना जानोसैबो आरो एवनाया मोनबाय आरोना सनाफोर खांना लाग्रोनोसै आङो दायो मोनबाय आरोना लाबाय नै सनाफोरा दाउ बेदर लाबाय नै अनला ओंख्रिया मोनग्रोमना लाखाबाय नै जानोसै आरोना मोनानि अनला ओंख्रिसो सनाफोर अनला ओंख्रि गोजां फुंनि दाउ बेदर एवनाय आरोना जानानै आरो थांबावनोसै आलासि जानो मोनानि अनला ओंख्रिसो सनाफोर आंना ओंख्रिया जाबाय आरोना दाउ बेदर एसे एवदां मैयानो ओंखाम जाखां एरिखां ओंखारलायबाय आरोना थांनो दायो थांनोसैलाय बिमादैनि न'आव आरोना नोंसिनो देखायलांबाय थानोसै आङो होमबा आं थांबाय थाग्रोनोसै आरोना नै स्कुटि भाराखौ लालायबाय आरोना बेनोसै आंना जेरावखि थाङा होमबा आं थांबाय थाग्रोनोसै नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांदो आरोना मा मा देखायनोसै आरोना बिमादैनि न'आव आलासि जानो ओंखारबाय फैनायावनो खेबसेनो हाबलांखायाबा बिसोरबो दुखु मोनोना दायो नै मादै मोनाव सफैबाय आरोना आङो आलासि जानो फैनाया न' मोनफैबाय आरो रावबो गैया बिस्राबो सानैल' आरोना आदैजों मादैजोंल' हा गाइखेरा फुदुंखाना मानाय मिथिया थायो नै मालाय गिदिर गिदिरनो न'आवनो बांसाखौलाय रोंबावबायसो हिन्दीखौ हारसिंनो रायज्लायबावबाय नै जुमाय जानबाय आरोना माइब्रा जानदों माइब्रा जुमाय बैसागुनि आरोना माइब्रा फिसिनो मालाय जानखाबाय दायो बैसागुनिखौनो दुन्दिया जा मोजां जादों बिसिना मादै मोनहानिया जा खोबखा आरोना दुन्दिया लाइ एरि दंजोबो आरोना लाफा खुबैनो रोंखोना रोंदिया बिसोरो ना गोबोरखि हासार गैयैखायसो जायासै खोमा लाफाया बेखौथ' गावनो फोमोनजोबखाबाय मादैयानो ओमफ्राय आं दाउ बेदरखौ एवगासिनो आरो दायो जानाय जरावनो जर आरोना ओरै थां ओरै बेदरखौ ओरै थां दाउ बेदरा मोनबाय नै सनाफोर दुन्दिया हरना लाबाय आरो आं दायो खांना लाग्रोनोसै बेखौबो मोनजोब्बाय गाव माखासे संना दोनखादोंमोन मादैया ओंख्रिखौ खोथाय बेहायबो ओंख्रि संबाय आदसा आलुजों नाजों आरोना बेयो ओंखाम जानोसै दायो संबा गोदै जायो नालाय ओंखायनो एमाव फुनदो आरो दायो मादैनिया गोदै जायानो दायो एमाव फुनबाय आरोना फुननानै गुसु खालामबाय दायो बाल्थिङावल' सोना दोननांसिगौ आं संनाया गोदै जायोहाय जौआ ओरैबायदि गोदै जाखायो आरोना जौ संनो एक्सपार्ट आङो माइब्रानि गोमोथ' नङा र' गोजा गोजाल' जाखायो आंनिया गोमो नङा आरोना गोजा जायो आं संबाथाय
दायो नै आंहाबो जाखां लोंखां थांनो ओंखारबाय आरो ना थांफिनसै सनाफोर बेलासिलायबाय मोनानोसैयानो ओंखाम जाखांबाय बिमा दैनावबो आरो ना आलासि जाफैनाया दायो थांनो ओंखारबाय आङो थांग्रोसै होनबा आंबो फैग्राफ्रा नै हाजोफ्रा नालाय देरजोबथारबाय माला माला देरखो बिसोरो नै ना मा क्लास मोनखो आनै ना मा क्लास मोनखो हा नोंहालाय फराव नोंहा फाइभ मोनबाय आयु बुरिबायहाय अर सायबाय नै आंहाबो मोनाबाय आरो ना दायो न'आव सफैबाय आं सनाबा नै सफैनानै दायो अर सायबाय आरो ना नै अर सायगासिनो दायो गोजांबायहाय गुसु जाबाय आरो ना गामियाव बांसिन गुसुसिन जायोहाय जोंहा खिन्थु अर सायनाय हुदा गैया आरो ना ओमफ्राय गामियाव फैबाथाय अरखौ सायनाय जाफैयो ओरैहाय